लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै जोङो पार्कआव बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर बिथांमोना ओंखारजोब्बाय आरोना नै एसेबो दंबावोसो नांगौखौनो जाहरबाय हाय होनदोब्रा हाय थांबाय थांसै आरोना नायदो थांबाय खालाय लामायानो बिराद गाज्रिथारहाय मेंलायबाय आं मेंलायनाय पार्कआव फैनायाबो नै दसे उनाव मोनसिगोन ना जोंथ' फैफेराखैबो नै बिसोर सिख्लाफ्रा फैजोब्बाय आरो जों दिनैसो फार्स्ट टाइम पार्कआव मोनफैबाय दाना हाबनोसै दा सिख्लाफ्रा नै बेरायग्रा सिख्लाफ्रा फार्स्ट टाइम इयावनो दुगैयो नामा? बे ना दैग्राबो दंना फुख्रिया गिदिरथार थ' सिख्लाफोर नायलाबाय थानोसै बबेथिं मा मा दङ नैबे फट' लानो जालायथों नैबेनिफ्राय मालाबानो होलांबाय आसोलफ्रा फट' लाग्रा सिख्लाफ्रा आया जोंनि मानसि साननानै आरो आं खेवलायबावदों नाया लाबोहाय दा खेबगोन Silika, naku na biye. Naku ni dai. Swimming pool lagi ini dah. Naku ni. Asal muncul lah mana dah bu. Deh sudah deh. Swimming pool dah ya. Sini bos nama. Begini bor ya kok. Pada harus ni lu pernah. Naga sini mau. Malah gak bakal boy buku tu bagus kan dah. Mau baju mana pun ada. Mau baju mana macam ni? Baju mana? Kau baju pergi ni? Video. Muna baik. Muna baik tanah sekolah. Zaयगाया बिराद मोजां आरोना लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन आरोना बारा गोजान नङा जोंनि खाथियावनो जायो आरोना जाय फैनो आंनाव कन्टेक्ट खालामनानै लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बेयाव फैनोबा बरियाखा फैनांगौ लोगोआवसो फैयो फै रोंबासो माखासेफ्रा
fैदो 나그야 너리 예선이 다 그냥 진짜 무상. 이치오르 여르 진짜. 그래서 포도 님 보는 거 이제 집에 타요 나 लोगोफोरखौ थ''था नारदोंसै माबायदि मोनखो गाखोनो मोननानै नारजानानैलाय Bye bye.